गोबावनि उनाव जों माने मोनसे नेपालि गान प्लेइं खालामनो नाजाबाय आरोना नैथि दोङो खासे उन्दुनानै नैथि दोङो लावथाय नैथि दोङो एक्टरा नैथि दोङो आदाया नैथि दोङो एक्ट्रेसफोरा नैबे केमेरामेननि सिनायथिखौ होनसै आं अनसुमा दा डिकियाव कड दोङो लाना फै थां डिकियाव कड दोङो थांलाय फैला बैथि दोङो गोदान न' लुनाया दायो ट्रि हाउसआव न' लुबाय आरो इथि गोदान गासै लकेसना नैफोरथि दोङो न'फ्रा दंफां सायाव लुनायफ्रा इथि दोङो हाखर गोदाना दायो हाखर जाबाय सिगां गैयामोन ओमफ्राय नैथिथ' दंग'आ नैयाव सिक्रेट लकेसन मोनसे दोङो माने जफायग्रा आरोना सेंग्रा सिख्ला जरा जरा जफायो माने जागाया डेन्जार आरोना नैयाव ओरैनो लिरनायबो दंखायो डेन्जार मैदेर सैदेर फैनो हाखादों आरोना इफोराव गिदिंबाय थाखायो ओरैनो बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै सिमां नैथि दोङो हाखर आरोना नै बरियानो दैया गोमो दोननायाव कुङा जावदोंमोन खोमा जोंथिथ' कुङा जाखाया इनिनो दै जमा जानाय खोमा ओमफ्राय नैथि दोङो मोनसे जग्रा जलंगा बायदि ओमफ्राय नैथिं जिरायग्रा सेंग्रा सिख्ला ओमफ्राय इथि दोङो हाजोआव गाखोलांग्रा सिक्रेट लामा ओमफ्राय इफोरथिथ' इयाव मैगं बागान मायबा माबि जादों इयाव डेन्जार लिरनाया नैथि पुराना जग्रा दंमोन बायबाय नैयावबो दोङो पाक्कानि जग्रा दंफां सायहाजों नैथि दोङो केमेरामेना बिखाखौ गावनाय बादि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै Sandro Nella sotro लगाओ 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 दायो जोङो ट्रि हाउसनिफ्राय फैबाय आरोना ओमफ्राय दैमायाव मोननाय लोगो लोगो माने इयाव हाथि ओंखारदों माने हाथि ओंखारनायखौ जों नायनो होनना फैदों माने माखासे हाथि दङ आरोना बेखौ जों हाथिखौ नायनो होनना फैबाय इयाव बाखिखौ जों दोनना फैबाय हिन्जावसाफोरखौ ओमफ्राय जोङो दा इयाव दैमायाव थाथ'फैबाय ओमफ्राय जा होब्बाय थाखादों गल गल गिदिंनाया नै राउन्ड मारिना होबाय नैयाव ओमफ्राय ओइ साइडआव दङ आरोना हाथिया जिर' जाखादों नै बरियानो नै
हैद मारिया ओइ साइडआव दोङो आरो ना हाथिया नैयाव नैबे हाग्रायाव हाबना दोङो ओमफ्राय इखौनो जोङो बाय सुथायफायदा हाथिदो इथो दोङो हाजोआ ओमफ्राय नैयावनो दोङो नैबे हाग्रायाव हाथिदो सुथायफायदा आरो ना जोङो बाखिखौ दोनना फैबाय जोङो